हाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ खुलुमनाय बावहरनाय थाबाय जों दायो सल'थाय नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मानो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै फाइनालि जों सबायाव सफैबाय लोगोफोर मा साजायदों जोङो बेखौ नायनोसै आदा बिरजुंखौबो लोगो मोनबाय इउटिउबारखौबो नाय लोगोफोर सिख्लाफोर माबायदि खारो दिस्लाजों होथलानो ओरैबायदि मिनिथावखा जों जि मिनिबाय सासेयाबो खालामबावगौ होनो आङो दायो आंनि फाबुरि मम'खौ जानानै लाग्रोनोसै ओरैबायदि गोथाव मोनखायो आङो फाबुरि मम' Thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय